बसुमतारीनि खोथाखौथ' एकबार खेबसेयावनो कास्टमा सोर बेखौ मिथिना लाग्रोनांगोन रायजो राजाफ्रा। कास्टम बसुमतारीहा नैबे जोंनि बिटिसि बा बिटिआरनि बिथाङा नागरिक नङा, सिटिजेन बिथाङा एक नाम्बाराव नङा, बे एक नाम्बार खोथा। 2 नाम्बाराव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि मोनसे गोथार आफाद, जे आफादाव थानानै जे आफादनि सान्थौ आरो सानस्रि, बे सान्थौ आरो सानस्रिखौ बिथाङा मालाबाबो लाखिनो हायाखै। आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादा जेराव हारिनिनो मोनसे सिनस्रि, बे हारिनिनो मोनसे सिनस्रि आफादाव थानानै थांनाय गोलाव बोसोर, दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 50 बोसोरनि बारबाय। बे 50 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा हारि जौगानाय, बे ओनसोलाव थानाय जाथि माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथि लाबोनाय, धोरोम खोरोम सायख'आ जासे मोनसे हाबा मावबोदों। बे आफादाव थानानै बिथाङा जेराव सिनाय रोङाखै आरो थांनाय 17 बोसोराव जोंनि गेजेराव बर'नि थासारिखौ सोर लाबोखो, गोजोन खौसेथिखौ गैयै सोर खालामखो, जोंनि ओनसोलाव नोङो जौ जुवानि मोनसे आड्डा सोर बानायखो। थांनाय गोलाव समानो क'क्राझार बायदि मोनसे टाउन, बे टाउनाव नोङो मोनाबिलि 6टा 7टा जाब्लानो दखान प्रहार गासिबो बन्द' जाजोबो, मानसिनि थांलाय फैलाया गैया जायो। खिन्थु दिनै UPPL दोलो फैनाय लोगो लोगो, प्रमद बर' दैदेननाय, मानगोनां प्रमद बर' दैदेननाय सरकार फैनाय लोगो लोगोनो दिनै क'क्राझार बायदिया दिनै नोङो हरनि 11, 12, 1 बाजि 2 बाजिब्लाबो बेयाव जेबो गिनांगौ गैया। दा बे थासारियाव बिथाङा दिनै हाग्रामा, दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनानै हाग्रामा बायदि सासे मानसि बा BPF बायदि सासे मोनसे दोलो, बिनि डिफारेन्सखौ जुदि बुजि रोङाखैबा रायजो राजाया जोबोरैनो साननो गोनां दङ कास्टमनि सायाव। आं बुंखादों जे एक नाम्बार बिथाङा बेनि नागरिक नङा, बे जोंनि गेजेराव मोनसे अर सुनानै होनाय, गुलुं गुजुं खालामनाय। गाबोन जोंनि गेजेराव माबा मोनसे बेबायदि गाज्रि थासारि जायोबा बेयो ब्लड खारनानै थांगोन गलाघाटआव। दा बे बाथ्राखौ दिनैहाय रायजो राजाखौ बुजिनांगौ दं होननानै आं सानो। कास्टम बसुमतारी बायदि सासे सुबुंनि थाखाय सोरबा जोंनि नैबे ओनसोलनि रायजो राजाफ्रा साननांगौ बुंनांगौ जेबो गैया। आरो प्रमद बर' बायदि सासे दैदेनगिरिखौ बिथांनि खुगानिफ्राय माबा मोनसे समाजाव गुलुं गुजुं खालामनो हानाय खोथा बुंनायनि बिथाङा जेबो मोन्थाय गैया होननानै सानो।